मwnabiliनि रादाब बड' निउज केके लाइभ कालेक्शन चेनेलनिफ्राय खुलुमहरनाय थाबाय। अन्नानै चेनेलाव गोदानै फैनायब्ला साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम। आईआईटी कानपुरनि साइन्टिस्टफोरा ब्रैथि खेबनि कर'ना भाइरास जागोननि सन्देह खालामदों। बे जुननि 22 थारिखसिमाव सफैनो हागौ होननानै बिथांमोनहा बेबायदि सन्देह खालामदों। दिल्लीयाव गोबां इयुथ कंग्रेसफोरा सरकारनि सायाव सोंखारिदों आरो खुद्रिसारदों। दासिमबो इउक्रेनाव थाबथानानै थानाय गोबां फरायसाफोरखौ लाबोफिननो हायैनि थाखाय आरो सरकारनि खामानिखौ गाहामथार मावैनि थाखाय आरो लेन्डि प्रसेस खालामनायनि थाखाय। गोजोनथाव खौरां, जोंनि आसाम स्टेटनि थाखाय इउक्रेनाव थाबथानानै थानाय 4 फरायसाफोरा दिनै गुवाहाटी एयारपर्टआव सफैफिननो हाबाय। बिनिखायनो नखरनि गासैबो भारत हादरनिखौ गाहाम हामलायनाय जासिहरदों। बे 4 फरायसाफोरनि मुङानो जाबाय फारियै गुवाहाटी कामाख्यानि गुनजित केशव, नगावनि सनवाल शर्मा, शाहजाहान शर्मा, नलबारिनि अनसुम बर्मन। बिथांमोनहानो न'आव गाहामथारै सफैफिननो हाबाय। दिनै बर'नि 2 गेदेमाफोरनि जोनोम सान। बिथांमोनहानि मुङा जाहैबाय फारियै दानि सोलिबाय थानाय बिटिसिनि सिएम श्री प्रमद बर', बिथांनि बैसोआ 47 जाबाय, आरो बारग' जोंनि चिफ बिटिसिनि हाग्रामा महिलारि, बिथांनि बैसोआ जाहैबाय 53। बिथांमोननि जिउनि थाखाय, गोबाव जोरनांगौनि थाखाय आरो गाहाम जिउ देहानि थाखाय इसोरनाव आरज खालामनाय थाबाय। भारतआव आरोबाव गेस सिलिन्डारनि दामा बांदों। मोनसे सिलिन्डारनि दामानो 105 रां बारा जादों। बेबायदि सानफ्रोमबोनि जानाय लोंनायाव बाहायनांगौ बे मुवाफोरनि दामानो बांबाय थानायाव गोबां गरिब सुबुंफोरनि जिउ खांनायाव गोहोम खोख्लैदों आरो बिराद उसुबिदा जानो गोनां जादों। दुखुनांथाव बाथ्रा, सासे बर' बिसाया दिनैसिमबो इउक्रेनाव थाबथानानै दङ। उदालगुरिनि सासे बिसाया गोबां जाहामेलायाव सायाव गोग्लैनानै दङ। बिथांनि मुङानो जादों अर्नब बसुमतारी, हरिसिंगा उदालगुरि जिल्लानि। बिथाङा बेबायदि खौरांनि गेजेरजों फोरमायहरदों दि इउक्रेननि थासारिया दिनै गोबां गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जाबोगासिनो दङ होननानै बिथाङा खौरांनि गेजेरजों बेबायदि फोरमायथि हरदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।